आथिखालाव बर' खसाइ अनसाइ गाव हायुं खुंथायनि जि मोनसे आवगायनाय बा जों जे खामानि मावगासिनो दङ बेयो आङो बुंगोन जों लुबैनाय बायदि समजों लोगोसे खारस्लाबनो हायाखै बे सैथो बाथ्रा बा जों लुबैनाय बायदि थाब जानो नागिराखै बेखौ जों बुंनांगोन नाथायबा जों फोथायनाय दङ आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय आरो जोंनि सोलोंथाइ आरो ट्राइबेल एफेयार्सनि मानगोनां मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथांनि सायाव जोंहा गोथौ फोथायनाय दङ बिथांमोन थानायाव जोंनि बर' खसाइ अनसाइ गाव हायुं खुंथाया आबुङै दाफुंजागोन बिसायख'थियाबो खुंहैजागोन बेखौ जों फोथायो आरो लोगोसे मानगोनां आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिथां बिस्व दैमारियाबो बिनि थाखाय जोंखौ दैदेननाय बा जोंनि सिगाङाव थानाय जोंखौ बोसोन होनाय बे खामानिखौ बिथाङाबो मावबाय थादों बेखायनो जोंहा फोथायनाय दं दिनै नङा गाबोन थाबैनो सानसे जाफुंनाय मोगथां जागोन बेखौ जों फोथायनो हायो दा बाथ्राया बे जे गिबि खेबनि जि मोनसे बर' खसाइ अनसाइ गाव हायुं खुंथायनि गामि फोसावनाय बे सेथि खोन्दोआ जानानै थांबाय नैथि खोन्दोआ जानो थांगासिनो दङ दा बिनि उनावनो जोङो बिजाब दानायनि खामानि मावनो हागोन आरो बिसायख'थिसिम जों थांनो हासिगोन नाथाय नैबे समावहाय आं नैबे बाथ्राखौ दुखु मोननायजों फोरमायनो गोनां जागोन गमामायैनो जोङो धुबुरीनिफ्राय सदियासिम आरो बराक सेरफांखौ जि मोनसे जोंनि खुंथायनि गोलाव आरो गुवार गिदिरखौ नायोबा जोंनो दा एसअबिटि फान्ड जि जोंनो होयो रां होयो बेयो बाङाय जादों दा ओंखायनो आङो मानगोनां गिबि मन्थ्रिनिबो एडिसनेल फान्ड नांगौ होननानैबो लिरनानै होखांबाय आरो आं लुबैयो आरो बिथाङा बेखौ खोनासंगोन आरो जोंनि जि लुबैनाय बेखौबो सुफुंना होगोन होननानै आंहा फोथायनाय दङ मानोना रां गैयाब्ला जोङो मोजां मोजां साननाय थानो हागौ माबा मोनसे मावनायनि मिजिं थानो हागौ नाथाय रां गैयाबा जों मावनो हाया बे सैथो बाथ्रा ओंखायनो रांनि अनजिमा जेराव बाङाय जाबाय जोंहा ओंखायनो जोङो धुबुरीनिफ्राय सदियासिम आरो बराक सेरफांखौ नायनांगौआ जोंनि थाखाय गोब्राब जानानै फैदों जों खालिबोल' 14,80,00,000 लाख दिनैनि समाव मोननाय जायो बेजों एफा बुरजा गं 22 जिल्लाखौ नायनाया गोरलै बाथ्रा नङा मानसिफ्रा गोबाङानो गोबां सानो बुङो गुबै सैथोखौ मिथिनोबो नाजाया सोंनानैबो लानो बा मिथिफैनो नाजाया ओरैनो बाहेरा थानानै सोंखारिनो मोजां मोनो सावरायनो मोजां मोनो नेगेटिभ क्रिटिसिजम खालामनाय बे जोंनि मानसिफोरनि हुदा जालांनो हमबाय जों दिनै गायसननोसो थांगासिनो दङ गायसननायनिसो खामानि मावगासिनो दङ जोंनि काउन्सिलफोरखौ दाफुंनायनि हारिखौ दानायनि खामानि मावनो थांनायावहाय गावजों गाव एना एनि माने मुं सुलायनाय सासेया सासेखौ आसि खोन्थानानै दाय दस होनो नाजालायनाय बे थिग नङा आरो बिदिया जानो नाङा आं सानो आरोखि ओंखायनो जोंनि दैदेनगिरिफोर जायफ्रानाखि दिनैहाय माहारि आफादखौ दैदेनदों बे सुबुंफ्रा एसे माबा मोनसे मोनथिनो लुबैदों फैनानै रायज्लायफैनांगौ रोखा जानांगौ मिडियायाव बुंनानै मा एसेबां माने माबा लानो सानो आंथ' बुजिया सोरहाबाथ' माने जि मोनसे आपडेट थानांगौ मा आवगायदों मा फावसयदों काउन्सिला मा मावनो लादों आरो मायाव आवगायदों फावसयदों बे जिनिसफोरखौहाय रोखा माने जेबो हयथ'आनो गैया जेबो डाटायानो गैया अब्लाबो मिडियायाव बुंसोमलाबायो बे थिग नङा आं बिदिखौ लुबैया बिदिया इयुनाव दाजाथों माबा मोनसे मोनथिनो लुबैदों फै रायज्लायफै जोङो बरायो बा जोङो लिंहरो खिन्थु बेखौ मोनथिनो नाजायालासिनो बा मोनथियालासिनो खोथा बाथ्रा बुंनायफ्रा थिग जाया बेनिफ्राय गोजानाव थानांगौ आं खावलायो दा जोंनि माने बुंनो गोनां बाथ्राया बेनो बर' खसाइ अनसाइ गाव हायुं खुंथाया जोंना गामिया फोसावजाबाय सेथि खोन्दोआ नैथि खोन्दोआ फोसावजानो थांगासिनो दङ दा बे बाथ्रा आरो मोनसे बाथ्राखौ आङो दा बुंखानो लुबैगोन दिनै बर' खसाइ अनसाइ गाव हायुं खुंथाया दिनै इन्ट्रिम काउन्सिलाव दङ जेरावहाय दा जोंनि जे मोनसे अफिस बा माने मावखुलिफोर गुवाहाटियाव गंसे दं जोंहा सिमेन्ट सहर गंसे दं चान्देल नोगोराव दा बियो जेब्ला बिसायख'थिजों जों आबुं खुंथाय खुंहैगोन बे समावहाय बेफोर माने खुंथाय नङा जोंना थोजासे जानाय नङा मानोना जोङो 40सा सुबुं बा अफिसियेलफोर थानायनि जि मोनसे खाबु होनांगौ बे खाबुफोरखौ जों होनो हानाय जानाय नङा बै समावहाय ओंखायनो जोंना सिमेन्ट सापरियाव जोङो सरकारनिफ्राय 29 बिगा हा बेखौ एलट खालामना लानो हाबाय दा ओंखायनो मावखुलिखौ लुनांसिगौ आरो बेखौ थाबैनो लुनानै बेनि खामानिखौ जोंनि मानगोनां गिबि मन्थ्रि आरो जोंनि ट्राइबेल एफेयार्स आरो सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि मानगोनां डक्टर रनज पेगु बिथांमोनजों थाबैनो रायज्लायनो साननाय जादों बा रायज्लायबायबो मिथिहोनायबो जाबाय आरो खावलायगोन नारसिनगोन जोङो आंहा फोथायनाय दङ मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथां थानायाव आरो डक्टर रनज पेगु मानगोनां मन्थ्रि थानायाव गिबि मन्थ्रि हिसाबै
जोंनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथां आरो ट्राइबेल एफेयार्स बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु थानायावनो बेफोर गासिबो आबुङै सुफुंजागोन होनना फोथायनाय दङ आरो बिथांनि सायाव जों फोथायनानै जों खामानि मावगासिनो दं। बर' कसारि अन्थाइ गाव हांखौ दानानै होनायाव गिबियाव सिगांनानै खामानि मावदों होनोबा बै समाव अलखद समावहाय जाय समावहाय जोंनि दैदेनगिरिया जोंखौ फोथाय खेबस' खालामदोंमोन, जोंनि बिलखौ लाबोनो नागिराखैमोन, काउन्सिलनि बिलखौहाय बे समावहाय डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सिगांदोंमोन, बिश्व दैमारि बिथांमोनहा सिगांनानै खामानि मावदोंमोन। बिनि थाखाय बिथांमोन सानैनो आरो एखुथायै आङो आंनिफ्राय साबायखर बा गाहाम हामलायनायखौ आं जासिहरो।